UPPL दोलोआ सरकाराव फैनाय लोगो लोगो गासिबो पावारा रायजोनावनो थागोन सोरनो न' नांगौ रायजोआनो बासिगोन बबाव दंग' नांगौ रायजोआनो बासिगोन सोर गरिबा ओंखाम मोनजायाखै रेशन कार्ड गैया बेखौ रायजोआनो बासिनानै लिस्ट खालामनानै हरनांगौ गासिबो मोनथाया रायजोनावनो थानांगोन मानोना रायजोआसो भट होयो रायजोजोंसो राजा ओंखायनो पावारावबो रायजोआवनो थानांगौ नैबे थांखिखौ जों UPPLआ सरकाराव फैनाय लोगो लोगो जों नैबे थांखिखौ मावफुंगोन आरो जोङो गासिबो पावारखौनो रायजोनि आखायाव गथायगोन समाव पार्टिनि थाखाय थैथां मावगोन बेखौ आङो नुनो मोनदों आरो फेसाथ' फैगौ समाव जोंहा हाग्रामा महिलारिखौ मोनोबा जोंहा जौगानायखौ मोनगोन आरोबाव बांसिन जोङो आवगायलांनो हागोन जौगानायनि प्रति हाग्रामा महिलारा जे सृष्टि खालामबाय बिनि बादैबो जोंहा आरोबाव रायजो राजाया मा लुबैदों बिनि सायाव सोनारनानै जोङो जौगानायखौ लाबोनो हागोन बयनिबो सिगां गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम अननाय आरो खुलुमनायखौ फिन खनसे जासिहरफिननाय जाबाय मोनसे फेसबुकआवहाय ओरैबायदि बाथ्रा लिरदों NDPआ गोदो मानसि देथारदोंमोन दा बिसोरखौ होसो होसो देथारनांगौ बे मानसिखौथ' माने सावगारि फेसबुकआव हाबनानै नायोब्ला मोसौ सिखाव दाउ सिखाव बे स्टाइलसो नुयो माथो बेखौलाय बेलाय NDPनि सोद्रोमाफोरखौलाय माबायदि होसोना देथारनो नोंखौ जुदि बे कमेन्टखौ लानानै जुदि माबा मोनसे होयोब्ला बाबु नोङो सैद्य गोष्ठी गलांजोबगोन नोंनि न'नि नोंनि बिफानि बिमा बिफा ना बेफोरनि सैद्य गोष्ठी गलांजोबगोन NDP एक्स NDPफोरा रावखौबो दिनैसिमबो बिदि खालामाखै दांनानै लानाय हायोला एसे मा जागोन ना बिदि आरोखि बिदि गोदाव सोराव कमेन्टखौ दाहोदलाबाय ओमफ्राय NDPआ दा इउनाइटेड फराम अफ एक्स NDP जानानै दङ दा बिसोर जुदि इउनाइटेड फराम अफ एक्स NDPआ बे कमेन्टखौ लानानै जुदि माबा मोनसे केस होनानै होयोब्ला गेलेनोबो हायो बुजियाखै नोङो कमेन्ट होनायनि सिगां 101 बार सान बुं बिनि उनावहाय NDPआ माबा मोनसे गोरोन्थि मावदों नामा राजु बसुमतारी जिखिनि कमेन्ट लिरनाय नों बायदि मानसिखौलाय नों बायदिखौ NDPआ गिग्रा मानसिबो नङा आरो नोंनि बेखिनि बाथ्रायाव गिग्राबो नङा इउनाइटेड फरामा नों हारिनि प्रति सिन्ता खालामग्रा गैया NDPनि खोथाखौ देथारनायनि खोथाखौ दा रायखां नों दिनैनि दिनावहाय मानोथो सान्ति गोजोन सान्ति सुक्ति होनदों दिनैहाय सोरखौबाखौबो सोरबा आफादखौबो नाम दा मख' नों राजु बसुमतारीया सोरनिबा आफादनि नाम लानानैबो दा बुंखा नोङो थ' जेखियानो जादोला गोबां बाथ्रा बुंबाय बे राजु बसुमतारी दाउ सिखावथां माथां बोरमा सिखावथां माथां बे बिदि लिरलाबायबा जागोन नामा थ' बेखौ होखांनायनि उनाव राजु बसुमतारीनि माखासे डिटेल्सखौ होनो थांगासिनो दङ जोबथारनायाव नैबे मेडाम प्रमिला रानी बिथांनिसो माखासे भिडिअ फुटेज दङ बेखौ एसे नायनानै लानि मोजां मोनदों रायजो राजानि स्पिरिटखौ नुदों आङो जोंनि BPF दलनि प्रति रायजो राजानि मोजां मोननाय आरो सिबिनायनि जे भाब गोसो बेखौ आं नुदों फंफ्रामबो बाथ्राखौ बिथांमोना मोजाङै खोनासंदों बिनिफ्रायनो बुजिनो मोनो जे जोंनि कर्मीफ्रा डेलिगेटफ्रा पार्टिखौ मोजां मोनो आरो फैगौ समाव पार्टिनि थाखाय थैथां मावगोन बेखौ आङो नुनो मोनदों आरो मेसेजआथ' फैगौ समाव जोंहा हाग्रामा महिलारिखौ मोनोबा जोंहा जौगानायखौ मोनगोन आरोबाव बांसिन जोङो आवगायलांनो हागोन जौगानायनि प्रति हाग्रामा महिलारा जे सृष्टि खालामबाय बिनि बादैबो जोंहा आरोबाव रायजो राजाया मा लुबैदों बिनि सायाव सोनारनानै जोङो जौगानायखौ लाबोनो हागोन लाइमोनफ्रा BPFआव जगदान खालामदों मोजां मोननानैनो खालामदों बिथांमोना माने जे बे वेबखौ नुदों आरो बिसोरो स्टुडेन्ट अर्गेनाइजेशननि साफा माने कर्मी बिसोरो बे हिसाबै माने बिस्राबो मोनदांनाय दं सानखांनाय दं सानखाङै हयै
माने बबेथिं थानानै खामानि मावोब्ला मोजां जागोन बेखौ बिथांमोना नुनानैनो जोंनि बिपिएफ दलाव जगदान खालामदों। जे 15 बोसोराव हाग्रामाखौ खाथियाव थानानै नुदों बिथांनि जौगाथायनि जे खामानि मावनाय बेखौ नुबोबाय थादों। दा प्रमद बर'नि दिनाव बे बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय बेखिनि दिनावनो नैबे लामाया मोनसे एग्जाम्पल बेवहाय आङो माने फुवारनायनि थाखाय आरो बेखौ मजबुत खालामनायनि थाखाय बे हाइवेनिफ्राय सिदा क'क्राझार टाउनाव थाङो हिसाबै बेवहाय आङो माने सेंसन खालामनायखौ होदोंमोन। दा बेखौ प्रमद बर'आ मावबाय। कभिड टाइमाव जोंनो मावनो होआखिसै जेला प्रमद बर'आ चिफ जाबाय होमबा हाग्रामाया जायाखिसै नालाय दा प्रमद बर'नो माने गोजौनिफ्राय दायथ' हरबाय आरोखि बे लामाफोरखौ नों बानायदो होननानै जायनि थाखाय जोङो माने आखाइ खबजबनानै ओरैनो जिरायनानै थानो बाध्य जादों आरोखि मेगनजों नुदोंब्लाबो जों अपोज खालामाखिसै आं मन्थ्रि जाहैनो दंमोन थेवब्लाबो माने गोजौनिफ्राय बिथोन मोननानै प्रमद बर'आ बेफोरखौ मावदों। सिगाङावबो आंनि सेंसन खालामनायफोरखौ जेनेबा हाग्रामा महिलारिया जेराव नांगौ बेखौ आंनो परामर्श होनानै होयोमोन आरो दा आंनो बेखौ होखादोंमोन। बेनो मोनसे एग्जाम्पल आरोखि प्रमद बर'आ सिख'नानै मावबाय खिन्थु मोजांबो मावाखिसै रायजो राजा नायथों बिनिफ्रायनो माने बोसोरथामबो जोरा बोसोरथामबो माने जोरा खनसे मावनाया एफा बुरजा फैसाजों मावनाय बे मावनाया मानो बोसोरनैबो थाङाखै बे लामाया बायनाया बेनि ना एग्जाम्पल प्रमद बर'खौ नायनोबा खाथियाव नुनोबा बेनो बेफोरबायदियानो माखासे एग्जाम्पल।